Good morning लोगोफोर welcome back to my channel आं दिनै मोनसे फिसा भिडिअ लाबोलायबाय बेनो जाबाय जोङो स्कुलनिफ्राय जों रायमना थांगोन लोगोफोर आं देखायलांबाय थानोसै भिडिअखौ नायलांबाय थादो नै सार गुड मर्निं सार गुड मर्निं सार अबेसिम ओंखारदों जोङो रायमनायाव डन बस्क' स्कुलनिफ्राय स्टाफ पिकनिक खाट्रा लोगोफोरा दा गारियाव गाखोबाय ने मेगनानो आंनि मुब्रुमब्रुम जाबाय दासो सिखारना फैदों एकदम जों फुंनि माबायावनो जोङो 5:30 ओंखारबाय नै सार फुंखाया गोजाङै दाबो खानाखै सार गुड मर्निं सार अकिया बिजिनो हनै गासिबो नै स्टाफा गाखोजोब्बाय केमेरामेन मिस जानानै मिनिगासिनो दं देलायदो नै ओरैसाय समायना सिख्लाफोर दं नै हेल' मै थाङो रायमना Bisa pizza? Kod joa? Raimona jabo? Kia karane jabo? Picnic khabole start picnic babare. Nai, ei samana dong ni sekarang bismun dong. Beda muda. Today I'm very excited because first time Raimona National Park thangna nagiरदों लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ बे नेशनल पार्कआ बारा गोबाव जायाखै डिक्लेयार जानानै आरो माबायदि आं दासिमबो जेबो बुंनो हाया थांबासो आं एक्सपिरियेन्स बुंनो हागोन चकलेट थेंक इउ मेम मेम मा चकलेट होफैबाय ने होबाय गारिया सानाबो ओंखारहां जाबाय औ नै ओंखारबाय साना नै लोगोफोर दायो थाव सोना लासिगोन एसे गारियाव हेल' लोगोफोर दानो जों सफैबाय नै रायमना सेरजा इक' कटेज जों रेजर्ट मोनफैबाय जों दाबो ब्रेकफास्ट खालामसिगोन ब्रेकफास्टनि उनाव जोङो थांसिगोन नेशनेल पार्कआव बिदिखौ नायलांबाय थादों लोगोफोर जों नैबे गारिजोंनो फैदोंमोन लोगोफोर जों नैबे लामाजों फैदों ओमफ्राय नै ओरै थांबानो जोङो मोनहैसिगोन माने रायमना बै एन्ट्रेन्स माबाखौ मोनहैसिगोन जों रायमना गेटखौ मोनहैसिगोन ओमफ्राय जोङो दायो नैबे रेजर्ट माने नैबेयावहाय जोङो ब्रेकफास्ट खालामसिगोन मा नाममोनलाय बियो नायदो लोगोफोर नै सेरजा इक' कटेज बिराद सलिड नै गोलोम बोथोरावबो बिराद कुल जागोनदां ने एसे थान्दा जागोन मोजां जागोन जायगाया औ एसे नायनोसै नै नोंथांमोना जुदि रायमनायाव फैनो गोसो जादोंबा नेशनेल पार्कआव नैबे रायमना मामोनलाय सेरजा इक' कटेज होननाय मोनसे रेजर्ट दङ आरोना थारमाने बेवहाय लान्चबो जायो ब्रेकफास्टबो जायो हयथ' डिनारबो जानो हाजोबगौ गासिबो खालामनो हागोन आरो ओमफ्राय बिराद माने एट्राक्टिभ बुस्थुआ नेचारेल आरोखि ना गासिबो नै थुरिनि न' माने गोलोम बोथोरावबो बिराद मोजां जागोन गुसु जागोन लोगोफ्रा फुरा माने बिराद हांग्रि आरोखि बिसोरो हांग्रियाव दङ जानो बिराद रेडिसै आरोखि हाखालि जाहैदों ओंखाम उखैनाया साराथ' बोरैबा जालायखाबाय हनै दा सार हामलायखाबाय जाहैदों गोगोर जाबाय This is very interesting place. This one, see, नायदो नै ओरैबायदि माने homestay. Hello guys, welcome back to my YouTube channel. Photo not video. Photo. Oh my god. Oh like this. Oh no. लिंबायो नोंखौनो बे जा सारा गोदोनिखौ गोसोखांदों Our fathers, our principals. Wow. Nice na father. Boria. Oh my tupi I forgot. Anyway. No madam, ma bibar ye madam.
दे एसे खोन्थासाय मेदाम एसे खोन्थासाय मा बिबार इयो मिथिया हा नामखौ मिथिया नोंनाव दङमोन आंनियाव दंमोन गैला ओमफ्राय दा गैला ना बे मा बिबार सानफ्लावर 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 आयु एथ' गिदिर गिदिर देरोना बिबार बारहां जाबायना थफिबाय नै थफिबाय एथ' गिदिर गिदिर जायो बे बिबारा ना नायनो समायना जायोना बिबारा माबायदि जायो मेदाम येल्ल' कालार आच्छा Another chance. Last chance. Our most handsome teacher. Senior and handsome teacher. Wah. Like her husband. दायो लोगोफोर जों बे समाव ब्रेकफास्ट खालामसिगोन जिरायबाय नै आंजों दङ सार फ्रान्सिस नों मा मा जागोन रुटि लाबोदों ना আপুনি ভাল পাইছে না নাই ভাল লাগিছে বহুত ভাল লাগিছে কেতিয়াবা আহিছিল নেকি এই প্ৰথমবাৰ এটা যাব ক'ত এতিয়া যাব যে ৰায়মনা ফৰেষ্ট ভিতৰত যাম ৰায়মনা না চিনাৰীবিলাক চাম চিনাৰী চাব জীৱ জন্তুবিলাক যিবিলাক আছে এইবিলাক চাম আচ্ছা এনজয় কৰিম ঠিক আছে मोनथिबाय माने साराबो फार्स्ट टाइम फैदों जाहैदों ओमफ्राय दा हनै जोंनि टिचारफोर माखासे जाबाय ओरैबायदि जानायाव बेस्थ बिथांमोना बिजि दे आर भेरि बिजि मामा लाबोबाय नै रुटि लाबोबाय ओंख्रि लाबोबाय गोथावथ' गोथावखादा ब्रादार हेभिखादा गोथावा रुटि जासिगोन बेसेबांथ' रुटिया मोनसे दं सार मोनसे दं रुटिया टु आइथिं ना ओंख्रियाबो नै बे जाबाय मेदाम साल'मि मेदाम नों ब्रेकफास्ट जाग्रोनायसै ने मेदामा फैफेरबायमोन नामा सिगां मेदाम आं फैयाखै बे फार्स्ट टाइम न' जोबोद मोजां मोनबाय आङो फैनानै ओमफ्राय दा फार्स्ट टाइमखाय बिराद खुसि जादों आरो खुसि जादों ना ओमफ्राय जोंनि स्पेशल डे दङ मोनसे बेखौनो बेनि थाखायबो आं जा रंजानाय दङ आरो सिङावहाय ना दे फुर्ति खालामनायसै औ येस मेदाम मिस नों ब्रेकफास्टखौ माबायदि मोनखो गोरानमोन ओमफ्राय मोजां मोनाखै अके ना मा गोथावमोन दा ने माने विथ प्राइस मिलायदों दे जाग्राल' बुजिबाय दा नोंथांमोना मिथिखाबाय माने आंनि लोगोफ्रा खोन्थादों माने ब्रेकफास्टआबो मोजां जायो नोंथांमोना बेवहाय माने फैनानै ब्रेकफास्ट खालामनाय लान्च खालामनायखौ खालामनो हागोन दा जों माने लान्चखौबो बेयावनो जों खालामगोन दायो जोङो एसे बेरायहैग्रोनोसै थांग्रोनोसै ब्रेकफास्टआ बे सेरजा इक' कटेज बे रेस्टुरेन्टआव माबायदि ब्रेकफास्टआ ओंख्रिया बहुत गोथाव जादों खिन्थु बानलुआ एसे खम जादों आरो बानलुआ एसे खम जादों थिगैनो दं अभारअल माने बेवहाय एसे फैजायो ना फैजाया फैजायो अभारअल फैजायो ना औ सारा मोजांखौनो बुंबाय मोजां माने पजिटिभ आरोखि थारमाने सिनियर सासे टिचारा सोंबावसिगोन सार ब्रेकफास्टखौ नोंथाङा माबायदि मोनखो सार ब्रेकफास्टआ बरिया रुटि बिराद गोथाव गुरै ओंख्रै बिराद गोथाव फुल साटिसफाइ औ दे मिस बिरबायना आं बे समाव एकदम मस्ट बिउटिफुल टिचारनाव सोंनायसै एबाराव दे नों माबायदि ब्रेकफास्टखौ नों साटिसफाइ जाना जायाखै जाबाय ब्रेकफास्टखौ गोथावमोन दा औ गोथाव मा मोनजाखो रुटि गोरान रुटि आलु फुलकबि लाब्रा ओइ मादै मेदाम लाब्रा मोनजादों मा बिराद मोजां मोनजादों लाब्रा ना माथोमोन माबामोन आलु ओंख्रिमोन जों दायो रायमना नेसनेल पार्कखौ मोनफैबाय जों नैबेयावनो गारि पार्किं खालामबाय नै
ओंखारजोब्बाय जों बेनिफ्रायनो जिप लानानै जों थांसिगोन आरो जोंनि गारिया बेनोमोन नै ओमफ्राय नैबे आदैया पाइलट एकदम मस्ट सिनियर गोदोनिफ्रायनो सालायनाय बिराद एक्सपिरियेन्स दं आरोखि आदैनाव बिराद सलिड सालायो आरोखि लोगोफोर नोंथांमोना जुदि बेबायदिनो बहायबा थांनोबा पिकनिक जानो बहायबा बेरायहैनोबा नैबे आदैखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि बेंटलनिखा जोंनि बेंटलनि लकेलखा बिराद मोजां सालायो बिराद एक्सपिरियेन्स दं ने आदै ने ओरैनोथ' नोङो बबेसिम सालायो गारिखौ सालायनाया अनेक जायगायाव सालायबाय औ दा बे गारिया दादगारिनिफ्राय आलिपुर खारो दादगारिनिफ्राय आलिपुर खारो औ आलिपुरदुवार दा बर्थमान लाइनाव खारथ'वाखै औ दा ओरैनो रिजार्भल' बोगासिनो दं आदसा रिजार्भ बोगासिनो दं ना सिजोनाथ' दा पिकनिक जानाय माबा माबि बेरायनायनि सिजोन नालाय आरो ओरैनो बायदिसिना प्रग्राम जागासिनो दं ना दा औ रिजार्भ थाबाय थायो ओरैनो खै बोसोरसो जाखो आदैनो गारि सालायनानै दा रानिं 33 इयार्स जाबाय 33 इयार्स होमबाथ' बिराद मोजां एक्सपिरियेन्स दं बेयावनो माने फरेस्ट सिङाव हाबनानै जिब जुनार नायनो थाखाय बेयाव एन्ट्रि खालामनांगौ रेजिस्ट्रेसन खालामनांगौ एन्ट्रि खालामगासिनो दं लोगोफोर जोङो बे समाव गारि गाखोसिगोन नै जिपआबो गाखोसिगोन जों नै थांबाय सिगाङाव गंनै दं गंसे लास्टआव थाबोबाय हनै टाइम नै मा लिरदों इयाव वेलकाम टु रायमना नेसनेल पार्क लिरबाय नै क्या करो है कुछ होता है हेलो थांबाय अबे फैसमान दैसो जिरायखेबखौनो माखो नोंलाय गेटआव हाबबा सारोर यूट्यूब चैनल टू सारोर यूट्यूब चैनल टू सब्सक्राइब करिब सबे फलो करिब लाइक करिब कमेन्ट प्लिज जों दा लोगोफोर हाग्रा गेजेराव दंसै नै जोंनि उनावबो गंसे गारि दङ ओमफ्राय सिगाङावबो गंनै दङ आरोखि जों गंब्रै साफारि लादों जों गासै 24 जन दङ लोगोफोर एबारावहाय जों एकदम अरन गेजेर हाबबाय अरन गेजेर हाबबाय जों हेलो माबसे नुजेनखो मा नुजेनखो मेडाम मा नुजेनखो दाउसेन गैयाना जेबो गैयाना ओइ मा नुखो सार औ हर्नबिल नुबाय ओनलि हर्नबिल मंकी कुछ भी नहीं है कुछ भी नहीं देखा फादर क्या देखा आपको एक बर्ड मिला था पेड़ No, I saw monkey. one elephant, one monkey, and So one tiger. one elephant, one probably three. Is it? Yes. Wow. जों ओरैबायदि गोजान माने गोथौ हाग्रा सिङाव फैबाय दायो हाजा मोनफैबाय नै हाजो
एकदम हाजो मोनफैबाय जों हाजो मोनफैजोब्बाय मोख्रा दङ ओइ नै Yêu đâu? अरनबारिनि गेजेराव जों दायो दङ जिब जुनार नायनो नाथाय गैया मोजां मोजां जिब जुनारखौ नुनो हायासै लांदां लांदांसो गलायनांगौलै लोगोफोर नै गलायनांगौ ओरैबायदि दंखायो नै बेयाव आयौ गेलेदों बिसोर ना नै बिराद बुरजा दं हौरै सिङावबो दं आयौ नै बिराद बुरजा दं बिसोरो जिरायदों नै जों दा हाग्रा गेजेराव हाजोआव नै एसएसबि केम्प मोनफैबाय नै एसएसबि केम्प लोगोफोर हाग्रा सिङावनो जोङो गैयाबाबो 2 घन्टानि बारा जाबाय ना सिमा मा नुखो दे खिन्थादो दाबो मांकिल' नुदों मोख्रा गल्डेन मा होनोमोन गल्डेन लांगुर गल्डेन लांगुरखौ नुबाय दा नायनोसै मा नुलाङो नायलांबाय थादो नोंथांमोना जमदुवारसो बियो जमदुवार थांग्रा जमदुवाराव दं माने बे लामाया जमदुवारावबो लाङो होननानै देखायदों आरो नै बेयावबो इन्ड' भुटान बाउन्डारि नै बियो हाजोआखौनो मोनहैखानायसो नै ने ओइ हाजोआ फरेस्ट बिट जागोन इयो बेखौ एसे रेस्ट लानांसिगोनलै फरेस्ट बांला एकदम हाजो सेराव भुटान सेराव फरेस्ट बांला फरेस्ट बांला ओरैबायदि गोजान माने हाग्रा गेजेराव फैनानै दा मेंबाय नै जों मोनसे एकदम फरेस्ट बांलायाव जों दंफैयो दायाव एसे जोङो रेस्ट लानोसै अह दावराय पिकक पिककआ दावराया हनै दावराय दं दावराया हनै दावराय नै दावराया हनै दावराया पिकक आदार खनजादों मालाय सार फंनैसो बुंदो नोङो माबायदि मोनदों गोसोखौ ओमफ्राय नों मा नुखो जोंनि बड'लेण्डनि मोनसे नायल' जाल' एकदम रायमना हादरारि हाग्रामायाव औ मा नुखो दे माने जोङो मा नुदों फार्स्टआव गल्डेन लेंगुर नुबाय दावराय नुबाय
माबाफोर नुग्रा नुवाखैना दाउमासार मैदेरखौथ' नुस्रायाखै मैदेर नुवासै सिल' नुबायरा खिल' नुबाय खिखौ अयथासार नुबाय सारा मा नुदों सार मा नुदों मोख्रा खिनाय नुबोदों जिरायना दंफांनिफ्राय खिहरदों सासे नुदों ने सार इन्टारेस्ट मोनलै लोगोफोर रेस्ट लाखांबाय रेस्ट लाना आरो होसिनबावलायबाय नै हाग्रा थांलायबाय आरोबाव औ एबाराव जोङो हाजो सेराव थांसिगोन औ नायलांबाय था लोगोफोर हाग्रा गेजेरजों दावबायै दानिया जों सफैबाय जमदुवारनि दैमा गाथोनखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै एक्सप्लर खालामनानै जमदुवारनि दैया भुटान रायजो हाजो जों मोनथिबाय नैबे सारा खोन्थादों थारमाने आवगोल पिकनिकखौ बेवहायनो जाफैयोमोननो मानसिफ्रा जेब्ला रायमनाया नेसनेल पार्क जाबाय हादरारि हाग्रामा जाबाय बे समनिफ्राय बेखौ बेयाव हाबनो माना खालामबाय सार ना औ ओमफ्राय दायो ओइ आफांथिंसो जायो आरो पिकनिकखौ बे दैया जाबाय संकस रिभार आसाम बेंगल भुटान बर्डार आरोखि बे जायगाया बे दैखौ बारबानो ओरै बेंगलबो मोनबाय साहाथिंनि हाजोआ जाहैबाय माने भुटान सार दैया माबायदि दैया गुदुं ना गुसु बरफ संकस रिभार जमदुवार लोगोफोर बै दहनदरखौ नोंथांमोना नुहुरदों ना थारमाने बे ओरैबायदि दहनदर होननानै खोनादों थारमाने तिस्ता एकदम माने हजों सिक्किमनिफ्राय फैनाय बे माबासिम ओरै बेंगल माने बेसिम माने बे दहनदरा दंलाङो होनना मोनसे फोथायनाय दङ ओमफ्राय गोदो सादुफोर हाबदोंमोन बेवहाय आरो बे गुदुं सिंनिफ्राय ओंखारफिननो हायाखै होननानै बुंदों आरो आं बुंनाय नङा जों बुंनाय नङा बेखौ हिस्ट्रिया बुंदों आरो नैबे सारमोना खोन्थादों आरो ना बे दहनदारा आरोखि बेनो जमदुवारा लोगोफोर दायो जोङो सफैफिनबाय जेरै जाय जायगानिफ्राय जोङो जिप साफारि गाखोदोंमोन बे जायगासिम जों सफैफिनबाय ओंखारजोब्बाय बयबो गासिबो ओंखारजोब्बाय मेंजोब्बाय ओंखाम उखैजोब्बाय लोगोफोर नै दा अबस्था गैला नायखांनानै फैबाय जेबो गैया मानासा बेसेबांबा साबसिन बेनिफ्राय जोबथानायाव बेबायदिसो नुफैबाय दैट मिन्स माने जों नुवासै आरोखि वी आर भेरि आनलाकि नुवाखै जों जेबो नुनाय जायासै माने आं गल्डेन लांगुरल' नुदों लोगोफोर जेबो नुनाय जायासै ओमफ्राय गुबुनफ्रा माने मै खारनाय नुदों मादों माबा माबि अनेक खोथा आरोखि ना जायखिया आंनि थाखाय भेरि सेड जाबाय आरोखि आंनि थाखाय बयबो मेंबाय नै ओंखाम उखैबाय जाहैदों दा थांफिनसिगोन सर আপুনি কি দেখা পাইছে মইতো কিবা পাইছো মইও দেখা পাইছো মই দেখা পাইছে বাবাৰে ইউ আর ভেরি লাকি স্যার মুরগি তো দুই জায়গা দেখছি মুরগি মানে কি মুরগি মানে দাওরাই ঠিকছে গোল্ডেন লেঙ্গুর বহুত বার দেখিছে ন বঢ়িয়া হাতী চাব খুজিছিল কেনেকা লাগিছে দেখাটো বহুত ইন্টারেস্টিং কেনেকা লাগিছে বাটাৰফ্লাই আৰু ফটোকল নাই কেনেকা লাগিছে মনটো কেনেকা লাগিছে ভাল লাগিছে না ভাল এক্সপেৰিয়েন্স গুড এক্সপেৰিয়েন্স মেডাম मा नुखो माबायदि मोनखो मोजां मोनबाय मोजां मोननाया खिन्थु अयथासार खिन्थु हाद्रियानो गोथाव हाद्रिजोंनो एन्जय खालामबाय आच्छा आनै माने ओरैबायदि दायो नायखांनानै फैबाय बयनिबो मोखाङाव माने दस्रा मोनसे रोखोमनि माबा नुबाय आरोखि फैनायाव जेरैबायदिमोन दा दस्रा जाबाय आरो माने बे जाबाय ओरैबायदि माने फ्रि माने मेकआप फ्रि मेकआप मिथिबाय ना हाद्रिजोंनो बुरै जाजोबबाय जों हाद्रिजों बुरै जाबाय नों साबसिनसो नुदों
Santi, मेम kenapa lagi saya Santi? माबायदि मोनदों मेडाम Enjoy खालामदों एन्जय खालामदों मोजां मोनदों golden langur नुदों बुदजा नुदों बुरजा नुदों ओमफ्राय squirrel नुदों जों मानसिफोरखौ मा बुंगोन हा मानसिफोरखौ मा बुंगोन मानसिफोरखौ औ फैजायो फैजायो ना बेरायनो बेरायनो पिकक नुदों पिकक मुलि लायदों सार मुलि औ मा जादों खर' सादों Sini. I have got मुलि I have got Santi kenapa lagi? मेडाम অকণমান কৈ দিয়ক কি কি দেখা পালে আৰু কেনেকা লাগিল মনটো मोजां जादों मोजां मोनदों माबा माने इदि हाग्रायावहाय फैफेराखै हाग्रा फैफेराखै औ हाग्रा बोरै खालामनाय जेरावबो एक्सपिरियेन्स मोजां मोनदों terus আপুনি কেনেকা লাগিছে ইয়াত আহি ভাল পাইছে না নাই ক কেবা এটা ক ভাল পাইছে কেনেকা ভাল পাইছে খামাইছিগলে ইউটিউবত ক ক ক কোনা ভালকৈ ক মাজত মানে ভাল লাগিছে কৈছে কেনেকা ভাল লাগিছে আপুনি কৈ এইটো ক ডাইনোসর দেখা পাইছে বলি নাই কি দেখা পালে কি দেখা এটা ময়ূর দেখেছে বান্দর দেখেছে আর কি এইটাই হয় নাকি এই জমিদারটো ভালো লাগছে ভাল লাগিছে না জমদুৱাৰটো কেতিয়াও অহা নাছিল না আগত না আহিছিলে যোৱা নাছিল না পানীটো কেনেকুৱা বঢ়িয়া না লেট্ৰা না লেট্ৰা আছে চাফা না পুৰা চাফা মাছ আছে না নাই পানীত আছে না এইটো যে পাহাৰ আছিল না এইটো পাহাৰটো কি আমাৰ ইণ্ডিয়াৰ না না যেনিবা অসমৰ না এবাৰটো হ'ব লাগে দুইটা আছিল না দুই সাইড ফালি আছিল এইটো ভুটান হ'ব এইফালেটো ৱেষ্ট বেংগল হয় না নদীৰ এইফালেটো নদীৰ সেইফালিটো ৱেষ্ট বেংগল আৰু উত্তৰ ফালে থকাটো আমাৰ এইফালেটো এইটো অসম নহয় সেইটো এইটোতো ভুটান ভুটান এইটো এইটো ভুটান ভুটান আৰু এটা প্ৰশ্ন ছাৰ জমদুৱাৰ বুলি কৈছে ন আপুনি জমদুৱাৰৰ মিনিংটো কি এটা নাজানো नाजाने न लोगोफोर दायो न' फारसे थांफिननाय आं बेखिनि समावनो दिनैनि आंनि बे फिसा भिडिअ जोबथाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना फैनो गोसोबा फैनो हागोन भिजिट खालामफैनो हागोन रायमनाखौ मानोना बियो जोंनि बिटिसिनि बड'लेण्डनि मोनसे नायल' जाल' बेबायदि हादरारि माने नेसनेल माबा हाग्रामा जोंनि नायल' जाल' मोनसे नेसनेल पार्क बेनिखायनो फैनानैबो भिजिट खालामफैनाय